हामबाय जों दिनै सालमारि सिनि डिसेम्बर 4 तारिख जों मेयाफ्राव कायसा नटिस नुखासिनि जे ह्युमेन राइट्स कमिशन तंमानि बं फाइसिंति अर त्रिपुरा हास्तेनि बं फाइसिं कायसा नटिस जाखासिनि जे हास्तेव कायसा ह्युमेन राइट्स इंटरनेशनल ह्युमेन राइट्स डेनो जे ऑब्जर्व खायमानि साल सिनि 10 डिसेम्बर अपनो तिने कायसा पान्दा संगा जाखा बं फाइसिंतै अर कायसा बरंनि ह्युमेन राइट्स नो तिने जे कायसा स्लोगान कम्पिटिशन खायमानि राइटिंग कम्पिटिशन अल जों नुजाखा बरं जे कलेजेस जत कलेजेस ते यूनिवर्सिटी बरं जे कायसा नटिस रखमानि पार्टिसिपेट नि बागै स्टूडेंट नि अरक जों नुखा बरक सुदु ओनली इंग्लिश ते बेंगली न लैंग्वेज न प्रायोरिटी रुइने बरक अर नटिस सर्कुलेट खायका अमनतिने जों सायमानि ने सिनि TSF बर आगत लाटा अनलाइन कलेज कमिटी निङैने जों तिनि अर ह्युमेन राइट्स कमिशन नि अफिसाव मा फैका अर तब सिनि सेमुली बाजार जों अर फाइने जों सिनि TSF खालि कायसा मेमोरेंडम सबमिट खायफैका जों अर नुखा सिनि kokborok न बरक इंक्लूड खायानि जों सायमानो सिनि त्रिपुरा हास्तेव सिनि kokborok लैंग्वेज बहाय कायसा स्टेट लैंग्वेज फिया बरक अ स्टेट लैंग्वेज न अब इग्नोर खायिने बेंगली ते इंग्लिश बेसिमनि जों रिमानि नुगुइने जों TSF रक अबनो जों साजें जाखा खादुम तंमानि बागैनो जों तिन अर फाइने सिनि kokborok kokथायनो अ कन्टेस्ट राइटिंग तने बागै स्लोगान कम्पिटिशन जों अब खबना बागै जों अर फाइने दिनै सिनि अरनि चेयारपर्सन बे जों मालाय फैका जों सायमानो सिनि हास्तेव गोबां मा माहाय कम्पिटिशन एबा का सिनि स्टाफ रिक्रुटमेंट दो जों नुखा थानाय साल सिगां रगो ओमफायनो साल सिगां ओमफायनो सिनि जे कलेजेस रगो जे रिक्रुटमेंट थांमानि सिनि जे स्टाफ रिक्रुटमेंट दो ओमफायनो जों नुखा जों सिनि kokborok नि kokथायनि सब्जेक्ट नि सिनि गेस्ट लेक्चरार प्रोगो बाहायनो सिनि kokborok न इम्पोर्टेंट दिया सिनि kokborok न kokbarak एबा के kokra रखनि सामा रखसन खनाका हम हायकेनो तिनि सिनि स्टेट नि जे लैंग्वेज दङ kokborok न बरक हानां पिनां खायतङो इग्नोर खायतङो जों अब TSF अबनो जों नुगैनो जों कसंसं तंमाया वनमैनो जों तिनि हाना हाय अर ह्युमेन राइट कमिशन नि ऑफिस फाइने चेयरमैन कक सालायफोर जों ककना रखा सिनि हास्तेव मोर देन 14 लाख 14 लाख नि साकाव सिनि kokborok कक सानाय दङ जे अर कलेज अफ तनाय सिनि मोर देन 15,000 15,000 एबव सिनि स्टूडेंट दङ इनके अ कम्पिटिशन जे स्लोगान नि कम्पिटिशन राइटिंग अब स्टूडेंट बागै सिगांकाय तांगै अजा kokborok kokनाखे सिनि तिब्रासन kokनाखा बर इंक्लूड खाया अबनो तिने जों अर कक साबायका तै अर जों नुखा बंनि जे लास्ट सबमिट तंमानि बंनि जे डेट तंमानि बंनो डेट इनके 5 डिसेम्बर तंमानि जों अबनो एक्सटेंड खायने kokborok नि बागै हाना हाय टोटाल नोटिस इशू खायने बागै जों बंनो अर तिनि जानखा जों मेमोरेंडम सबमिट खायका जों चेयरपर्सन कक साका तै बरं फाइसिंति कायसा ऑफिशियली जों फिरं माखा बरक सिन कक खनाका बरक अबनो बंनि तेसाना हाय इशू न तेसा कताल खे रिफिनाय नोटिस तेसा रिफिनाय इशू खायफिनाय हिनि जों बंखानि कक मानखा तै बरक सुना तिनि कायसा ऑफिशियली ताबुंनो जों सुना बाथा ग्रैना कताल खे कायसा बरक नोटिस खान खाफेरि रखा जे जागा संगि मान अर kokborok बाहायनो kokborok लैंग्वेज बाय तंनाय सिनि स्टूडेंट रक मुसुंखा बरक kokborok बाय बाहायनो स्लोगान सैने सबमिट खायमाना कम्पिटिशन सिनि जे ह्युमेन राइट्स डे दङ जे नानायो जे 10 डिसेम्बर न तिने जे अ जतो पुराम संजामानि अ जे कम्पिटिशन संजामानि अमंखा बारा थाकतरं थुं त्रिपुरा हास्तेवं थुं तै सिनि हाकतर फायंगो जे ह्युमेन तंमानि जे ह्युमेन राइट्स तंमानि बक्रिं थुं गनां थुं त्रिपुरा सांसं वानसां थुं इंडिजिनियस थुं जे फन कम्युनिटी नि बरक बंनि जे नर्मली जे बंनि राइट्स तंमानि एबा बंनि एज अ ह्युमेन इंने बंनि जे राइट्स तंमानि अल राइट्स दङ तिसि अमनो खरं दिसाने एबा बंनि चबानि कायसा बंनि आव सा इंगे जों त मनो फुंगांकाय सिनि अ जागाव सिनि त्रिपुरा सारवाहानि इंडिजिनियस पीपल बरक पिलाव जों नु खाजाव टोटली बरक सिनि जे ह्युमेन राइट्स डे ऑब्जर्व खायन थामन साला ह्युमेन सिनि जे इंडिजिनियस पीपल न बरक फुल्ली वायलेशन खायतमन जों जाखा सिनि kokborok kokथायनो एबा के लैंग्वेज नर प्रायोरिटी रिया नुजाखासन मनबगैनो सेम खेनो सिनि kokborok न स्टेटस मारनाय जेखा बेंगली स्क्रिप्ट नर बा बेंगली लैंग्वेज जेखा स्टेटस सैतनो इक्वल बैलेंस नरगैना सिनि kokborok न इंक्लूड खायनांगो जों सिनि अर जे नाय तंनाय सिनि सिनाय नुकनाय सिनि हास्तेनि ऑफिशियल लेवल थों रोंस्रुंनाय थों एबा के बिजनेसमैन थों स्टूडेंट थों जतन अमनतिनि अवेयर तना नांगो खायने साला बाहायनो माहाय जों जाल कसायमानो
उनावहाय सिनि TSF नि बुखाखै जों अबनो कन्डेम जानानै जों दिनै कायसा एचिभमेन्ट माखासे नुथायमानो जों अब जों गसिनामिया जों TSF सिनि लेंगुवेज नि थुंजा खांखे आबाखै सिनि ककथाय मानि ककरंनो जों दला फेनुगुइमे जों आउन बगे जों TSF टाउन कमिटिनि जों दिनै खौरां तिसाखा आं लगे दंगो सिनि TSF सिनि टाउन कमिटिनि सेक्रेटारि इनचार्ज सिनि मोजां रुनि देबरमा तै आंनि यां फसिं दंगो सिनि भाइस प्रेसिडेन्ट सिनि मोजां मनिस देबरमा तै सिनि लगे दं सिनि कलेज इउनिट कलेज कमिटिनि सिनि एसिस्टेन्ट सेक्रेटारि सिनि अचिन त्रिपुरा तै सिनि लगे दं सिनि बुकुजो खायजा सिनि खाइ इउनिटनि प्रेसिडेन्ट सुप्रजिता देबरमा तो सिनि लगे जों दिनै खरं बोरै फाइनारो खरं बा फाइना जों दिनै आरो मेमन दं